खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ काजिरङा हाग्रामानि सासे सुबुंनि जिउ फोजोबना लानाया होसिख्रावनाय सोमजिहोदों आरो जिल्ला हाग्रा मावख'गिरिनि बेरेखायै नायबिजिरनो खावलायदों। काजिरङा हायुङारि पार्कनि सानजा आसाम हाग्रामायारि खोन्दोनि सासे हाग्रा मावथि दशमी दुवारानि स्टाफ क्वार्टाराव गावखौ फोथैना लानाया मोनसे गोदान दान्थे-बिदान्थे सोमजिहोदों। जेब्ला अजद सिखांदोंमोन अब्ला थासारिया बांदोंमोन, जाय काजिरङानि खोन्दोआरि अरन मावख'गिरि DFO अरुण विघ्नेशखौ बे केसजों फोनांजाबदों। गुबुन गुबुन आफादफोरा सासे भारतारि अरन सिबिथाइ IFS मावख'गिरिनि सासे गाहाय थाखोनि मावख'गिरिजों हर गेजेराव ससियेल मिडिया रायज्लायनायाव नांथाबनायनि उदायथिनि सायाव जिंगा सिखांदों। सनिबाराव कृषक मुक्ति संग्राम समिति, थाइ आहम फरायसा आफाद, बीर लाचित सेना, थाइ आहम लाइमोन आफाद, दुलाराय आसाम चुटिया फरायसा आफाद, चुटिया युवा परिषद, दुलाराय आसाम शेड्युल कास्ट फरायसा आफाद, फरायसा मुक्ति संग्राम समिति आरो असम जातीयताबादी युवा छात्र परिषदजों लोगोसे बकाखात पुलिस थानायाव महकुमा पुलिस मावख'गिरि बरडी बर' आरो नायबिजिरगिरि मावख'गिरि SI सयनिका बरक'खथिजों लोगोसे सावरायमेल खुंदों। आफादफोरा DFO अरुण विघ्नेशखौ नायबिजिरनायाव सोफानो आरो सोंनाय-फिननाय खालामनो खावलायदों। बिथांमोनहा बेखौबो खावलायदों दि सासे लेङाइ नायदिंगिरिनि अनगायै सासे गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिया DFOखौ सोंनाय-फिननाय खालामनांगौ। बेनि अनगायैबो हानजाफोरा गिबि मन्थ्रिखौ अरुण विघ्नेशखौ बिथांनि मासिनिफ्राय दोनथ'नो खावलायदों जेब्लासिम नायबिजिरनाया जोबा। पुलिसआ मोनसे थार बिजिरनायनि खोथा होदोंमोनब्लाबो हानजाफोरनि दैदेनगिरिफोरा गावसोरनि गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। बिथांमोनहा आरोबाव दाबि खालामदों दि पुलिसनि नायबिजिरनाया दासिम सरासनस्रा गामियारिफोरखौ दुखु होदों, ना हमग्राफोरनिफ्राय लानानै आबादारिफोरसिम, जेराव गुदि दायनिगिरिखौ जेबो हेंथा गैयाजासे हगारना होनाय जायो। नैथि खौराङाव दङ आसाम CIDआ 26 बोसोर बैसोनि सुबुंखौ आथोनारि गाग्लोबनाय आरो ससियेल मिडियायाव साबजाथावै भिडिअ बानायनानै ब्लेकमेल खालामनायनि दायाव हमदों। आसाम CIDआ मध्य प्रदेशनि सासे 26 बोसोर बैसोनि सुबुंखौ आसामनि सासे उन्दै गथ'साखौ आथोनारि गाग्लोबनाय आरो उनाव ससियेल मिडियायाव साबजाथावै भिडिअ बाहायनानै ब्लेकमेल खालामनायनि दायाव हमदों। आयेन बाहायग्राफोरनि बायदिब्ला 6 आगस्ट 2025 खालि CID साइबार पुलिस थानायाव केस नं (08-2025) नि सिङाव मोनसे गिबि फोरमायथि रिपर्ट FIR दाखिल खालामनाय जादोंमोन, जेराव भारतारि साजा आयेननि धारा 294(501) जों लोगोसे इनफरमेशन टेक्न'ल'जि एक्टनि धारा 66D आरो 67A लोगोसे आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि धारा 4 खौ मुंख'नाय जादों। बे केसआ ऋतिक यादवजों सोमोन्दो गोनां, जाय 2021 मायथाइयाव इनस्टाग्रामाव अनलाइन होग्रानि फिसाजोजों लोगो जादोंमोन आरो बिथांनो अरायसम मेसेज दैथायहरनो जागायदोंमोन। 11 मार्च 2022 खालि यादवआ मध्य प्रदेशनिफ्राय आसामाव थांदोंमोन, जेराव अखानायै बिथाङा उन्दै गथ'साखौ आथोनारि गाग्लोबनायनि अजद होदों। बिथाङा 16 मार्च खालि मध्य प्रदेशआव फैफिनदों, नाथाय गाग्लोबजाग्राखौ अनलाइन सोबख'बाय थादों। जुदि बिथांजोआ बिथांनि दाबिफोरखौ मानिया अब्ला बिथांजोनि लोगोफोर आरो नखरजों सोंखारिजाथाव भिडिअफोरखौ फोसावनो हुमखि होदोंमोन। बिथाङा अजद होनाय बायदिब्ला WhatsApp आरो Instagramनि गेजेरजों रोखा आयदा राननो थाखाय नंखाय एकाउन्टफोरबो बानायदों। 2024 मायथाइयाव यादवआ आसामाव गाग्लोबजाग्रा आइजोजों फिन सोमोन्दो लाखिनो नाजादोंमोन, नाथाय बिथांजोआ नेवसिगारदों। बेनि उनाव बिथाङा बुंनाय बायदिब्ला गुबुन गुबुन ससियेल मिडिया चेनेलफोराव आरजाथावै भिडिअ फोसावनानै गावनि अनागारि खालामनायखौ गोख्रोंसिन खालामदों। नायबिजिरग्रा मावख'गिरि डक्टर अरुन्धति देवी DYSPनि दैदेननायाव मोनसे CID हानजाया मध्य प्रदेशनि देवासआव सन्देह गोनां सुबुंखौ नागिरना दिहुनदों आरो 13 आगस्ट 2025 खालि हमदों। सोंनाय-फिननायनि समाव यादवआ सासे उन्दै गथ' महरै नुजाथिनो थाखाय नंखाय फोरमानलाइफोर दिन्थिनानै गावनि बैसोखौ गोरोन्थि दिन्थिनो नाजादोंमोन।
बबेखानि CID हानजाया मावख'आरि फरायसालिनि रेबगान्थिफोरखौ मोनफिनदों, जाय बिथांनि गुबै बैसोखौ 26 बोसोर फोरमान खालामदों। दायनिगिरिया देवासनि बिजिरसालियाव नुजाथिदोंमोन, जेराव बिथांखौ कामरुप मेट्र'आव स्पेसियेल जज पक्स'नि सिङाव दिन्थिनो थाखाय मोनसे ट्रानजिट रिमान्ड होनाय जादों। उफ्रा आयेनारि नायबिजिरनायनि थाखाय बिथांखौ मैया 16 आगस्तआव गुवाहाटी लाबोनाय जादों। CIDनि मावख'गिरिफोरा बुंदों दि बे खाजानाया उन्दै गथ'साफोरनि अनलाइन सोबख'नायनि बांलांनाय आयदाखौ दिन्थियो आरो रायजोनि सिङाव दायनिगिरिफोरखौ होसोनो थाखाय बिसोरनि बावसोमनायखौ गोसो होयो। थामथि खौरांआव दङ, साहा गुवाहाटीआ मोननै गोदान गेलेमु एकाडेमिफोर मोनदों। आसामनि गिबि मन्थ्रिया 16 आगस्तखालि साहा गुवाहाटीआव गेलेमु एकाडेमिफोरखौ बेखेवदों आरो थागिबि नोगोरारिफोरनि थाखाय हाथियार लाइसेन्सनि थाखाय मोनसे जर'खा बिथांखि जागायदों। बेफोर हाबाफारिफोरनि थांखिया गेलेमु जौगाथायखौ साबसिन खालामनाय आरो गावारि रैखाथिखौ बांहोनाय। मोनसे मावख'आरि बिबुंथिनि बायदिब्ला, बावैसो जागायजेननाय सुबिदाफोराव आसाम क्रिकेट एस'सिएशनजों गायसनजानाय मोनसे क्रिकेट एकाडेमि आरो गुवाहाटी टाउन क्लाबजों गायसनजानाय मोनसे जोलुर एकाडेमि दं। बे हाबाफारिनि थाखाय आसाम सोरखारा सा गुवाहाटी खाजोना बेंखननि सिङाव उत्तर फुलुंआव 40 बिगा हा रानना होदों। मोन्नैबो एकाडेमिफोरा थाग्रा सुबिदा महरै खामानि मावगोन। फरायसाफोरनि थाखाय गासैबो गोनांथार सुबिदाफोर होनाय। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि एकाडेमिफोरा हादोरारि थाखोनि क्रिकेटार आरो जोलुर गेलेगिरि जोनोम होनायाव हेफाजाब होगोन। बृहस्पतिबाराव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सेवा सेतु पर्टेलनि गेजेरजों हादोरसानि लोरबां आरो गोथौ ओनसोलफोराव थाग्रा गुबै थागिरिफोर आरो थागिबि भारतारि नोगोरारिफोरनो हाथियार लाइसेन्स होनो थाखाय मोनसे जर'खा हाबाफारि लाबोदों। बे हाबाफारिखौ गुवाहाटी लक सेवा भवनाव मोनसे हाबाफारियाव जागायनाय जादों। बेखौ गोसोआव लाखिनाया गोनां दि केबिनेटआ 28 मेआव मोनसे थिरांथा लादोंमोन, जायनि उनाव सोरखारा 1959 मायथाइनि हाथियार आयेन आरो 2016 मायथाइनि हाथियार नेम बायदियै लोरबां ओनसोलाव थाग्रा गुबै थागिरिफोर आरो थागिबि भारतारि नोगोरारिफोरनो हाथियार लाइसेन्स होनो थाखाय बे जर'खा हाबाफारिखौ फोसावदों। बे जर'खा बिथांखिनि सिङाव आसामनि थागिबि थागिरिफोर आरो थागिबि भारतारि नोगोरारिफोर, जायफोरा गावसोरनि ओनसोलाव खैफोदनि थाखाय गावनि जिउ आरो रैखाथिनि थाखाय नंगुबै खैफोदजों मोगा-मोगि जानांदों, बिसोरो हाथियार लाइसेन्सनि थाखाय आर'ज गाबनो हागोन। मोनफ्रोम आर'जलाइखौ सिगिनायनि मोनदांथि, गावारि रैखाथिनि गोनांथिफोर आरो लाइसेन्स गोनां गावग्रा हाथियारफोर थानायनि गोनांथिनि सोमोन्दै सांग्राङै आनजाद नायनाय जादों, जायखौ सोमोन्दो गोनां पुलिस आरो इन्टेलिजेन्स मावख'गिरिफोरजों होजानाय बिजिरनाय आरो इनसाइट्सजों फोरमायनाय जादों। मोनसे आबुं पुलिस नायबिजिरनाय, जेराव ओनसोलारि नायबिजिरनाय, सिगांनि दाय गोनां रेबगान्थिफोर आरो समाजारि रांखान्थियारि उनमोनथायफोर खालामनाय जादों। बेनि अनगायैबो, लाइसेन्स होनाया 1959 मायथाइनि आर्म्स एक्ट, आर्म्स रुल्स एबा जायखिजाया गुबुन बाहायजाथाव बिथोनफोरखौ आबुङै फालिनायनि सायाव सोनारनायमोन। ब्रैथि खौरांआव दङ, आसाम नागालेन्ड सिमायाव उदांस्रि सानाव आसामनि 3 सेंग्राफोरखौ गाज्रियै गाग्लोबनाय जादों। मोनसे सोमोनांथाव जाथाया आसाम नागालेन्ड सिमायाव थानाय मेरापानीआव उदांस्रि सान फालिनायाव हेंथा होदों, जेब्ला नागा जेंना सोमजिहोग्राफोरनि मोनसे हानजाया आसाम असमिया लाइमोनफोरखौ गाज्रियै गाग्लोबदों। रिपर्टफोरा इंगित होयो दि गाग्लोबजानाय सुबुंफोर सिमसद बसुमतारी, सुब्रत नायक आरो प्रकाश बर' मुंनि सुबुंफोरा कदमगुरिनिफ्राय साखाथिनि हाग्रायाव पिकनिकनि थाखाय थांदोंमोन। फैफिन्नायनि उनाव बिथांमोनहा गाग्लोबजाग्राफोरजों मोगा-मोगि जादोंमोन, जायफोरा अजद होनाय बायदियै मोनसे जाहोन गैयै गाग्लोबदों। सानै लाइमोन, सिमसद बसुमतारी आरो सुब्रत नायकखौ गाज्रियै बुनाय जादों होनना बुंनाय जादों। फारसेथिं प्रकाश बर'आ खारनो नाजानायाव एयार राइफलजों गुलि गावजादों। सिलाइनि गुलि गावनायनि फिथाय महरै गोबां थै गदों, जाय गाग्लोबनायनि गोब्राबथिखौ आरोबाव दिन्थियो। जोखोम जासेयावबो 3 सुबुङा खारखोमालांनो हादों आरो मेरापानी सुबुं सावस्रि मिरुआव सौफैदोंमोन, जेराव बिथांमोनखौ गिबि फाहामथाय होनाय जादों। बेनि उनाव डाक्टारफोरा बिसोरखौ बांसिनै गुवारै फाहामथायनि थाखाय गलाघाट सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरदों। जायगानि सुबुंफोरा फोरमान खालामदों दि गाग्लोबनाया जेबो जाहोन गैयाजासे जादों, जाय सिमा ओनसोलाव ओनसोलारि सुबुंफोरनि गेजेराव गोबां रागा जोंनाय आरो जिंगा सोमजिहोदों। बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागायदों आरो दिदोमथि गैयै आसाम-नागालेन्ड सिमायाव रोखोमसे हिंसायारि मोगा-मोगिखौ होबथानो थाखाय आरोबाव रैखाथि प्रट'कलनि सायाव साननाय जादों। बाथि खौरांआव दङ, डिब्रुगड़नि दिनजय साहा बागानाव 5 थैनायनि खौरां मोन्दों। सावस्रि बिफाना सांग्रां जानानै दं।
मावख'आरिफोरनि बायदिब्ला थांनाय सप्तायाव आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि दिनजय साहा बागानाव 7 सुबुंनि जिउ खहा जादों, जायनि जाहोनाव बे ओनसोलाव डायेरियानि गोबां केस मोननाय जादों। जिउ खोमानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ 12 बोसोर बैसोनि कार्तिक मिर्धा, 70 बोसोर बैसोनि रिता मुर, 17 बोसोर बैसोनि राजीव नायक, 30 बोसोर बैसोनि आयशा मिर्धा आरो 60 बोसोर बैसोनि जयमती राजपुत होनना सिनायथि होदों। बे थैनायफोरनि गेजेराव सानैया गोब्राब गेस्ट्र'एन्टेराइटिसनि जाहोनाव जादों होनना फोरमान खालामनाय जादों। सासेया जोलुर गेलेनायनि समाव हिट स्ट्र'कनि जाहोनावमोन। गुबुन सासेया थाद'नाय गैयै गोबानायनि जाहोनाव आरो सासे सुबुङा सिगांनिफ्रायनो केन्सारजों जुजिगासिनो दंमोन। सावस्रि मावख'गिरिफोरा रोखा खालामदों दि गासैबो थैनाया डायेरियाजों सोमोन्दो गैया, नाथाय जिल्लायाव गेस्ट्र'एन्टेराइटिसजों सोमोन्दो गोनां बेरामफोरनि बांनायखौ गनायदों। सावस्रि बिफाना सांग्रांथि फोसावनाय जागायदों, अआरएस पेकेट रानदों आरो गोसारनायखौ होबथानो थाखाय न' थांनानै नायबिजिरनाय जागायदों। बिबानगिरिफोरा थागिरिफोरखौ डायेरियाजों रोखोमसे जायखिजाया लैखोनफोरखौ खाथिनि सावस्रि मिरुफोराव थाबैनो रिपर्ट खालामनो एबा थि समाव हेफाजाबनि थाखाय आशा, एएनएम एबा सावस्रि मावथिफोरनाव सौहैनो थाखाय थुलुंगा होदों। 6थि खौरांआव दङ धुबुरीयाव सानै ड्राग्स फालांगिरि हमजादों, याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनाय जादों। धुबुरी पुलिसआ सानै सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों आरो गोबां बिबांनि आयेन बेरेखा याबा टेब्लेटजों लोगोसे गुबुन दायगोनां मुवाफोरखौ जब्द खालामदों। जायगानि थागिरिफोरनिफ्राय मोनसे खौरां मोननायनि उनाव हमनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ 20 बोसोर बैसोनि सिराजुल हक, साग्लिया पि.टि. 2, गलकगन्ज धुबुरी आसामाव थाग्रा रुंसारि आलाम हकनि फिसाज्ला आरो बालाकुटि बकिरहाट कुचबिहार सोनाब बेंगलनि शिवेन बर्मननि फिसाज्ला हरीश बर्मन 23 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों। सानैखौबो गलकगन्ज पुलिसआ छागलिया पन्डित 2 आव हमदों। अपारेशननि समाव पुलिसआ बिसोरखौ बोखांनो हादों आरो बिसोरनि आवथानिफ्राय 79 याबा टेब्लेटफोर जब्द खालामदों। फेग्रा मुवानि अनगायैबो गंनै मबाइल हेन्डसेट आरो 560 रांनि नोगोद रांबो जब्द खालामनाय जादों। बे गिथावनाया ओनसोलाव आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगिखौ होबथानो थाखाय धुबुरी पुलिसनि सांग्रां नाजानायनि फिथाय। 7थि खौरांआव दङ बगिबिल दालांआव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव सासे मटर साइकेल सालायगिरिनि जिउ खहा जायो आरो सानै सुबुंफोरा जोखोम जायो। डिब्रुगड़नि मुंदांखा बगिबिल दालांआव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव सासे मटर साइकेल सालायगिरिनि जिउ खहा जायो आरो गुबुन सानैया जोखोम जायो। बे जाब्रबथाया दालांनि खुन्थिया नं 3 नि खाथियाव जादों, जेब्ला गंसे बलेर' गारिआ गंसे मटर साइकेलजों सौग्रावदों। गोहोमा ओरैबायदि गिख्रंथावमोन दि बलेर'आ उल्टायो, फारसेथिं बाइक सालायगिरिया गोब्राब जखम जायो। बिथांखौ थाबैनो आसाम मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, जेराव डाक्टारफोरा उनाव बिथांखौ थैबाय होनना फोसावो। बलेर'आव दावबायनाय सानै दावबायारिफोराबो जोखोम जायो आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय एएमसीएचआव थिसननाय जायो। बगिबिल दालांआ भारतनि बयनिख्रुइबो गोलावसिन रेल-काम र'ड दालां आरो ब्रह्मपुत्रनि सा आरो खोला रुगुंनि गेजेराव मोनसे गोनांथार फोनांजाब। बे दुखुनांथाव जाथायखौ मोनदांनो हादों जेब्ला ओनसोला उदांस्रि सानखौ गोसोखांगासिनो दंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।